ओके रायजो राजाफोर गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय जाबाय आंनि चेनेल नायगिरि आंनि चेनेलखौ मोजां मोननाय साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनै नैबे समावहाय नोंथांमोननि लागै मोननैसो बाथ्रा शेयार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोबाय जायफोरा गोसो गुदुं जोबजासिम नायलांगोन आरो जायफोरा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन ओके रायजोफोर थाम्बनेइलाव नोंथांमोनाहाय नुदों मेकिं निउज बाट नट ब्रेकिं निउज ओके रायजोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव सानजा सोनाब सा खोलायाव थानाय खना खनलायाव थानाय बर' रायजो राजाफोराहाय अरायबो हदायनो ब्रेकिं निउस होनबोला नायनो एक्साइटेड जायो आरो हदायनो अरायबो माने जेनुइन रादाबखौ मोननो जोङो हास्थायो जेनुइन रादाब थार नंगुबै बाथ्राखौ जोङो मोनथिनो जोङो लुबैयो नाथाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो गोबां बर' रायजो राजाफोराहाय दिनै मोनसे फोथायनो हायै मिथिबायना फोथायनो हायै फोथायजायै माने गोनो गोथो कनफिउजन रादाबफोरखौहायसो जोङो दिनै मोननो थाङो जोङो आथिखालाव जोंनि बर' निउज पर्टेलफोर गोबां ओंखारबाय खिन्थु बबे मोनसे निउज पर्टेलखौहाय जोङो फोथायगोन बबे मोनसे निउज पर्टेलखौहाय जोङो दिनै एक्सेप्ट खालामनानै लागोन बबे मोनसे निउज पर्टेलनि रादाबखौहाय जोङो दिनै थार होननानै जोङो सानगोन किन्तु दिनै कनफिउजन जि ट्रेक्टर दंफां लाना फैबाय माबानि जोंहा फेरेंगा सारनि माखासे मावथिफ्राहाय सार्भिस प्रभाइडारफोर होननानै बुंनो जों निउसाव मोन्दों दा बिसोरो ट्रेक्टर दंफां लाना फैनाय समायावहाय पाब्लिकआ हमबाय बिसोरखौ पाब्लिकआ लाखिबाय बेयावहाय निउस ओंखारबाय जोङो गासैबो गुदि बर'फोरनि गेजेरावनो गोसारबाय जे एनजिअनि मानसिफोरा डिपार्टमेन्टनि मानसिफोरा फेरेंगा सारनि मानसिफोराहाय दिनै माबानिफ्राय हाग्रानिफ्राय फरेस्टनिफ्राय दंफां गारिजों गारि लाबोदों दंफां सिखाव होननानै दिनै माने निउसाव गोसारबाय बेनिफ्राय सानसे थानानै अखानायै जोंहा मोननै गिदिर गिदिर निउस चेनेल आं थोंजों बुङो आं डाइरेक्ट नाम लायो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लियावहाय रादाबा ओंखारबाय जि पाब्लिकफोराहाय निउसाव बुंदों बेफोर गासिबो नंखाय बिनिफ्राय बिसोरो फान्दायनानैसो दंफां सिखाव अरिजिनेल दंफां सिखावफोरासो डिपार्टमेन्टखौ नाम होनो थाखाय बेसेबांखिनिखौ खालामदों निउसाव होदों बेबायदि मोनसे रादाबखौ जोङो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे मोननै निउसावहाय जों नुनो मोनबाय नङा होमबा रायजोफोर दा बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाबाव बुंनाय बाथ्रा बायदिब्ला बैसोरनि निउसआ बैसोरनि रादाबाहाय मेकिं नट ब्रेकिं नङा होमबा जेनुइन नङा बिसोरो बै रादाबाहाय गोरोन्थि रादाब नंखाय रादाब नङा होमबा बेनिफ्राय आरो बैसोरो बुंनो नागिरो थगायदों नङा होमबा बर' रायजो राजाफोरा दिनै मा कमेन्ट होदों बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांमोना थांनानै नायथांलाय आंबो जुदि मेकिं खालामनानै बुंदोंबा थांनानै नायथां बर' रायजो राजाफोरा मा कमेन्ट होदों सोरनि जानानै बांसिन सापर्ट खालामदों नङा होमबा रायजोफोर दिनै गोनो गोथो कनफिउज जोंथ' अबसे खाथिनिबो नङा जोंहाबो कनफिउज बैसोरखौसो फोथायगोन ना बैसोरनिखौसो फोथायगोन जोंलाय नङा होमबा रायजोफोर अके रायजोफोर पाब्लिकनि कुइसना बेनो पाब्लिकनि सोंलुआ बेनो दा दंफांखौ जेनेबा दंफां सिखावफोरा हाबायानो दोन हाजोआव एसेबां बुरजा एसेबां ट्रेक्टर दंफां सिखावफोरा हानानै दोनबाय नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय दा हाग्रानिफ्राय जिहेतु बे डिपार्टमेन्टनि मानसिफोराहाय मा खालामलांगोन जेनेबा लांनानै मा खालामगोन ना बेखौ फाननानैहाय बे सार्भिस प्रभाइडारफोरनो दरमाहा बुजायगोन ना मा खालामगोन पाब्लिकनि कुइसनाहाय बेसो बे दंफां इसेबां दामि इसेबां मोजां इसेबां गिदिर दंफांखौ लानानै थांबाय हाग्रानिफ्राय नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय बेखौहाय डिपार्टमेन्टआ लांनानै मा खालामहैगोन बहा दोनहैगोन एक नम्बर पाब्लिकनि कुइसना बे आरो पाब्लिकनि बुंनाय बाथ्राया नैबे जे हाग्रानि बुस्थु हाग्रायावनो थानांगौ नङा होमबा रायजोफोर ना दानफायनायानो जा ना गोथां दंफाङानो जा ना गोथै दंफाङानो जा बे हाग्रानि बुस्थु हाग्रायाव थानांगौ बे मोनसे बाथ्राखौहाय पाब्लिकआ दिनै बुंदों बेनिफ्राय गुबुन मोनसे पाब्लिकनि बुंनाय बाथ्राया पाब्लिकनि सोंनाय बाथ्राया नैबे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबाहाय जि खालि दंफांखौ हमदों हिदिनानो निउसखौ मानो होआसै मानो दामासै बिथांमोना कारना मा व्हाट इज द रिजन बिनि मेन कारना मा बेनिफ्राय आरो मोनसे सोंलुआ जाबाय जोंहा बर'नि सिनस्रि बर' हारिनि सिनस्रि फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा मानो जेबो खुगा बेखेवाखै
मानो बे केसनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखै बेबो मोनसे बर'नि सोंलु बर'नि कुइसन नङा होमबा बेनो बबे मोनसेया मेकिं बबे मोनसेया ब्रेकिं पाब्लिकनियावहाय गोसोआव बे मोनसे गिदिर सोंलु बबे मोनसे निउसाव बुंनाया मेकिं बा बबे मोनसे निउसाव बुंनाया ब्रेकिं निउस दा दिनै पाब्लिकाहाय जेनुइन थार माने ब्रेकिं निउसखाय दिनै मोननो थाङाखै खिन्थु अरायसम मेकिंखौल' मोननो थांबाय थादों रायजोफोरनि मिडिया कनफिउज आजिखालि ससियेल मिडियाफोरा दिनै पाब्लिकहाय माखासे समावहाय उसुखौ सौदो होबोगासिनोसो दङ रायजोफोर आरो गोबां रायजो राजाफोरनिफ्राय कमेन्टआ बेबो जाया खुंथायाव थायो खुंथाय गोहोआ जायनाव थायो बिसोरो गासिखौबो खालामनो हायो गासिखौबो मावनो हायो जेबो गैया अके बे मोनसे थांबाय रायजोफोर बेखौ बेसेबां दोनथ'बाय बेनिफ्राय गुबुन मोनसे बाथ्रा आं दाखालिनिफ्राय आं सानबाय थाखादों जेब्ला जोंनियाव 41 भिलेजफोरा हाबबाय हिदिननिफ्राय आं सानबाय थाखादों जोंहा मानगोनां प्रकाश साराहाय बाथ्रा बेखेवाखै माथो बाथ्राजों बुङाखै माथो होननानै आं सानबाय थादोंमोन खिन्थु नै दिनै होबाय प्रकाश सारा नोंथांमोना नायाखैबा नायहैथां रायजोफोर सनितपुरनि बिश्वनाथनि रायजोफोर जोंहा प्रकाश साराहाय मोनसे बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ नायाखैबा नायहैथां मा बाथ्रा बुंदों प्रकाश साराहाय प्रमद सारा जि बाथ्रा बुङो बेखौ मावफुङो नंगौना रायजोफोर कमेन्ट खालामलाय 41 भिलेजआ हाबगोन होनना बुंबाय हाबबाय प्रमद सारनि बुंनाय मोनसेबो बाथ्राया मिक्स थाङानो रायजोफोर प्रकाशनिसिम मोनसेल' रिकुवेस्ट आंहा मिथिबायना रायजोफोर प्रकाशआ माबा प्रमद सारनियाव थांनानै प्रमद सारखौ इन्टारभिउ लानानै सोंलाय जोंनि एक्स इनडिबिफोरा जेलाव थानाय एक्स इनडिबिफोरा गगोन ना गवा माला गगोन बिथाङाथ' एकर्ड जाखांनायनि उनावनो खोब मोनसे इनार्जि लानानै बुंनायमोन नङा होमबा रायजोफोर जोंनि बर' जोंनि इनडिबिफोराहाय दिनै सोरहा मा केस दङ गावनो मिन्थिया जों बिसोरखौ सख'नो थाखाय दिनै फैबाय होननानै मोनसे गोरा मोनसे स्ट्रं इनार्जि लाना बुंनायमोन ना दा बिथांमोना गगोन ना गवा माब्ला गगोन बेखौ इन्टारभिउ लाहैथांलाय प्रकाश गहोदोब्रा दे इनडिबिफोरखौ जेलनिफ्राय बख'नो होदो जोंहा प्रमद सारखौहाय मानो गवा